खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै मोनाबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। धुबुरीयाव पुलिस इनकाउन्टार सासे दुथां जोखोम। रङिया महकुमा बेंगिरि दिपन बर्मननि देहा बेंग्राखौ बोखारबाय। बर' सुरक्षा कमिटिया फिन गावस्राबाय। आसाम सरकारा आरोबाव 12,600 मासनि थाखाय साख्रि फोसावथाय होदों। डिमाकुसियाव PMAY न'नि सायाव जाख्ल'नायनि अजद। जनाइनि सनापुराव सानसेनि हाबाफारिजों खुंगा 3थि बोसोरनैयारि जथुमा। थिखादार दिगान्त गयारिया रायजोनि गाहामखौ हास्थायनानै इसोरनाव बोर बिदों। क'क्राझाराव आनवार हुसैन मुंनि सासे रेपिस्टआ ट्राइबेल 16 बोसोरनि सासे हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। धुबुरीयाव फिन पुलिस इनकाउन्टार। धुबुरी जिल्लानि बिलासिपारायाव पुलिसा सासे दुथांखौ इनकाउन्टार खालामदों। बे पुलिस इनकाउन्टाराव सासे दुथाङा गोब्राब जोखोम जादों। बबेखानि पुलिस इनकाउन्टाराव जोखोम जानाय दुथांखौ शफिकुल इस्लाम होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला समबारखालि मोनाबिलियाव धुबुरी पुलिसा स्रोद सुलुंखौ बिथा खालामनानै बिलासिपारानि नाथपारा 12 नं राजा लामायाव हरखाब सिग्रोमनानै हाथियारजों लोगोसे सानै दुथांखौ हमनो हादोंमोन आरो हरनि समाव पुलिसा दुथांफोरखौ लानानै सिराकुटानि बेतबारियाव दोनखुमानानै दोननाय हाथियारखौ बोखांनानै अपारेशन खालामदोंमोन। बे समावनो शफिकुल इस्लामा खाबु लानानै पुलिसनि जिम्मानिफ्राय खारखुमानो नाजायो। जाउनाव पुलिसा शफिकुलखौ थांखिनानै गुलि गावनो गोनां जायो। बबेखानि पुलिसनि गुलि गावनायाव दुथां शफिकुल इस्लामनि आथिङाव थरथाम गुलि नांनानै गोब्राब जोखोम जायो आरो उननि समाव शफिकुलखौ फाहामथायनि थाखाय धुबुरी मेडिकेल कलेज हस्पिटालाव थिसननाय जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। कामरुप रुरेल जिल्लानि बेन्दोङाव थानाय रङिया महकुमानि SDO एबा महकुमा बेंगिरि दिपन बर्मननि देहा बेंग्राखौ बोखारबाय। आसाम पुलिस बिफाना बोखारनानै होबाय SDO दिपन बर्मननि देहा बेंग्रा। मख'नो गोनांदि पुलिस बिफाननि हेंथायै बानबुंथि होनानै नखर बिफानजों मोगा-मोगि जानांदों रङियानि SDO दिपन बर्मना। मिथिनो हानाय बायदिब्ला दिपन बर्मना मोनसे सुबुं थुबुरमा मेलाव आसाम पुलिसनि सायाव अजद गोनां बानबुंथि होदोंमोन आरो बे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन। ओरैहाय ससियेल मिडियायाव भाइरेल जानायनि उनावनो आसाम सोरखारनि नखर बिफाना गोख्रों राहा लानानै दिपन बर्मननि PSO आरो हमगार्डजों लोगोसे 5 पुलिस जवानखौ बोखारनानै होयो। मख'नो गोनांदि गावनि PSO बोखारनाय बाथ्राखौ दिपन बर्मनाबो खौरांगिरिनि सिगाङाव सिमान लादों। ओरैहाय गासैबो जाथाय आरो गावनि गोरोन्थिनि थाखाय रङियानि महकुमा बेंगिरि दिपन बर्मना आसाम पुलिसनियाव उदाङै निमाहा बिबाय। फिन गावस्राबाय जगेश्वर कलिता दैदेननाय बर' सुरक्षा कमिटि। बिटिआरआव रायजो जानाय बर' सुबुंफोरनि रैखाथि आरो मोनथायनि थाखाय बर' सुरक्षा कमिटिखौ दानाय जादोंमोन। नाथाय बर' सुरक्षा कमिटिया गावस्राबाय। बेजों लोगोसे गाहाय नेहाथारि जगेश्वर कलितानि हेंथायै गोख्रों अजद सिखांदों। मख'नो गोनांदि बर' सुरक्षा कमिटिनि नेहाथारि जन दासआ दिनै बाक्सा जिल्लानि सदर मसलपुराव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै जगेश्वर कलितानि हेंथायै गोख्रों अजद लाबोदों आरो जगेश्वर कलिताया राजखान्थि हान्जाजों सोमोन्दो दं होननानै दाबि खालामदों। MP नबकुमार सरनिया दैदेननाय GSP दोलोजों लोगो लानानै 7 लाख रांनि टिका लानायनिबो अजद होदों जन दासआ। बेजों लोगोसे बायजानाय दैदेनगिरि आफादजों गावसोर जेबो सोमोन्दो गैया होननानैबो जन दासआ खौरांगिरि मेलाव रोखायै फोरमायदों। गुबुन फारसे MP नबकुमार सरनियाखौ उदाङै चेलेन्ज खालामदों जन दासआ। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां नबकुमार सरनियाया जन दासखौ सिनाया होननानै खौरां बिजोङाव बुंदोंमोन। बबेखानि हारिनि सिनायथिनि थाखाय बिजिरसालियाव गसंहैनो गोनां जानाय समाव बिनि साखाथियाव सोर दङमोन बेखौ गोसोआव लाखिनो थाखायबो जन दासआ नबकुमार सरनियाखौ खावलायदों। नबकुमार सरनियाया जन दासखौ सिनायनो नाङा। बिटिआरआव रायजो जानाय 22 लाख बर' रायजोफोरखौ सिनायोना सिनाया बेसो गेदेर सोंथि। जाय सानखालि बिटिआरनि रायजोफोरा नबकुमार सरनियाखौ सिनाया होननानै बुंगोन अब्लासो गासैबो जोबस्रांगोन होननानैबो बर' सुरक्षा कमिटिनि नेहाथारि जन दासआ बुंदों।
रायजोनि लेखा गोरों आरो बेकार लाइमोनफोरनि थाखाय मोजां खौरां। आसाम सरकारा आरोबाव साख्रिनि फोसावथाय होदों। दिनैनिफ्राय आरोबाव 12,600 सोरखारि साख्रिनि मासिनि थाखाय फोसावथाय होदों। मख'नो गोनांदि आसाम सरकारा आरोबाव 12,600 थामथि आरो ब्रैथि थाखोनि मासियाव थिसनथाय होनायनि थाखाय फोसावथाय होदों। गासै 12,600 मासिफोरनि गेजेराव 7,600 मासिया थामथि थाखोनि आरो 5,000 मासिया ब्रैथि थाखोनि। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटाराव टुइट खालामनानै साख्रिनि फोसावथाय होनाय बाथ्राखौ फोरमायदों। बिसायख'थिनि समाव हिमन्त बिश्व शर्माया रायजोफोरनो खोथा होनाय 1 लाख थिसनथायजों सरजाबनाय जागोन गोदानै फोसावनाय थिसनथायखौ। नोजोर होनो गोनांदि बिजाथिफोरा फैगौ 10 नभेम्बरनिफ्राय बै मासिफोरनि थाखाय आर'जलाइ होनो हागोन। मख'नो गोनांदि आर'जलाइ गथायनायनि जोबथा खालारा 2023 मायथाइनि 29 डिसेम्बरसिम। 18 निफ्राय 40 बोसोर बैसोनि बिजाथिफोरा आर'जलाइ होनो हागोन। एसटि आरो एससि बिजाथिनि थाखाय 5 बोसोर बैसोनि रेहाय थागोन। बेबायदिनो अबिसि एमअबिसि बिजाथिनि थाखाय 3 बोसोर, बारग' मावफारियाफ्रा 2 बोसोर आरो देहायारि नोरजिया बिजाथिनि थाखाय 10 बोसोरसिम बैसोनि रेहाय थागोन। फोसावथायाव मख'नाय बायदिब्ला ब्रैथि थाखोनि मासिफोरनि थाखाय बिजाथिया खमैबो मेट्रिक आनजाद उथ्रिनाय जानांगोन आरो जौसिन सोलोंथाइया एचएस उथ्रिनाय जानांगोन। गुबुन फारसे थामथि थाखोनि मासिफोरनि थाखाय बिजाथिफोरनि सोलोंथाइखौ मोनथाम बाहागोआव बोखावनाय जादों। सेथि बाहागोआव 4,055 मासिनि थाखाय बिजाथिया खमैबो ग्रेजुएट जानांगोन। नैथि बाहागोआव 3,127 मासिनि थाखाय बिजाथिया खमैबो एचएस उथ्रिनाय जानांगोन। बेबायदिनो थामथि बाहागोआव 418 मासिनि थाखाय बिजाथिया खमैबो मेट्रिक आनजाद उथ्रिनाय जाथारनांगोन। अदालगुरि जिल्लानि भेरगाव महकुमा आरो जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय हाजरा पिएचडिनि बेन्दों 3 नं डिमाकुसि बागान गामिनि फिसाय गोमाजानाय रान्दि हिन्जाव माइना बर्मननि पिएमएवाइ न'खौ हाजरा पिएचडिनि चेयारमेन सुक्राम बर' आरो थारकुटि गामिनि थिकादार सन्जय रामसियारिमोनहा लुफुंनानै होनायनि बिबान लानानै दिनैसिमबो लुफुंजोबनानै होयैनि गोख्रों अजद सिखारदों। बेनि जाहोनाव दुखुथिया रान्दि हिन्जाव माइना बर्मना आथिखालाव जोबोद दुखु आरो जार्लायाव गोग्लैनानै दं होननानै फोरमायथिदों। गोबां खेब एबा गले गले खावलायसेयावबो दिनैसिम लुफुंजोबनानै होयैनि दुखुजों खौरां बिजोंनि गेजेरजों दुखु फोरमायनानै न'खौ लुफुंजोबना होनो खावलायहरदों। मख'नो गोनांदि भेरगाव ओनसोलाव बेनि अनगायैबो सिगाङाव निखावरि सुबुंफोरनि मोननाय पिएमएवाइ न' लुफुंनायाव गोबां बेले बेजे खामानि मावनायनि अजद सिखारबाय थादों। गमामायैनो जाख्ल'नाय गैयै गोग्गो सोरखार दानो होननानै प्रमद बर'नि बिटिसि खुंथाय गोहोआव फैनाया आथिखालाव रायजो राजानि गेजेराव सोंखारि जानायसो बांदों आरो सिमां बायदिसो नुदों। मानो होनोब्ला बुंनायाव मोनसे आरो मावनायाव गुबुन मोनसेखौसो आथिखालाव नुनो मोनगासिनो दङ। धेमाजि जिल्ला जनाय महकुमानि सिङाव थानाय सनापुर गामिनि टिबि बर' गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव खुंगा थामथि 2 बोसोरसालिया जथुम्माखौ खुंफुंदों। हाबाफारि बायदियै गिबियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि लहित गोराम बसुमतारिया। बे हाबाफारिनि गेवलां मेलावनो जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि लहित गोरा बसुमतारि बिथांनि आफादगिरि मासि लानायाव मेलनि थांखिखौ बेखेवनानै होयो सनापुर टिपि बर' गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सेमियन बसुमतारिया। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया बाहागो लानानै बिबुंथिनि गेजेरजों बर' हारिनि जौगानायनि थाखाय खौसेयै खामानि मावनांगौब्ला जों बयबो गोरोबलायनांगोन। नंखाय बाखाय बाथ्रा लानानै गोदान आफाद दानानै खौसेथिखौ खोमानो नाङा। बर' कसारि गाव हायुङारि खुंथायाव गामि सोरस्रांनायनि थाखाय सान हर खामानिजों मावगासिनो। बेनि अनगायैबो बुंबावो इउबिपिएफनि आफादगिरि गाम्बारु मुसाहारिया गावखौ रैखाथि होनोसो गोदान आफादखौ दादों आरो गाम्बारु मुसाहारिखौ काउन्सिलनि गेजेरजों बिबाननिफ्राय बोख्लायनाय जायाखै, बिखौ सरकारासो माखासे बेरेखायै जाख्ल'नायनि थाखाय बोख्लायनाय जादों। बेनि अनगायैबो बुंबावो गाम्बारु मुसाहारिया प्रेस मिट होनानै गावनो ओंखारलांदों, बेखौ
काउन्सिला दिहुनाखै। बे हाबाफारियाव थांखिजानाय बुंथिगिरि महरै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रातिराम बसुमतारी, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि आफादगिरि पुलिसुरि दैमारि, जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारी, जनाय गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि गपाल बसुमतारी, जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मनिराम मुसाहारि आरो गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरिमोना बाहागो लादोंमोन। रायजोनि जौगानाय ओनसोलनि जौगानाय थासारिखौ मोजां सोलिहोनो थाखाय सुबुं माहारिया मोजाङै मोजां रायजो मोनजाथों होननानै गुबुन गुबुन मन्दिर फुजायाव आर'ज गाबदों दिगन्त गयारिया। बिटिसिनि रायजो राजाफोरखौ गोबां अननाय दङ आरो मोजां मोनो होननानै फोरमायदों। बाक्सानि बटारि लक्ष्मी मन्दिर फोथाराव खुंगा 92थि श्री श्री लक्ष्मी फुजा फालिथाय हाबाफारि लानाया थुंगेबाय। रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव खुंफुंनाय बायदिनो बाक्सानि बटारि लक्ष्मी मन्दिर फोथाराव बटारि लक्ष्मी फुजा फालिथाय आफादनि बानजायनायाव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय खुंगा 92थि श्री श्री लक्ष्मी फुजा फालिथाया मैया समबाराव थुंगेबाय। श्री श्री लक्ष्मी फुजा फालिथायनि जोबथारनायाव गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों थुंगेबाय। जोबथारनाय हाबाफारियाव मान बावनाय आरो बान्था राननाय हाबाफारिबो लानाय जादोंमोन आरो लोगोसे जोबथारनायाव मोनसे हारिमु मोनाबिलिनि हाबाफारिबो लानाय जादोंमोन आरो बे हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामनो थाखाय बर'नि जाखांफुनाय देंखोगिरि धनन्जय बर' आरो लोगोसे मेथाइ रोजाबगिरि फुंबिलि बसुमतारीमोनखौ हांख्रायनानै लाबोनाय जादों। समबारखालि जोबथा हाबाफारियाव बाहागो लाफैदों 21 नं सालबारि बियाबनि एमसिएलए जय मुसाहारि, टिकाटार दिगन्त गयारि आरो गोबां माननि आलासिफोरा बाहागो लादोंमोन। 16 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसाखौ बुरखायना लांनानै फेग्रा मुवा जाहोनानै जिनाहारि खालामनायनि जाथाया सोराङाव फैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला 29 अक्ट'बरनि मोनाबिलि 5 रिंगायाव नखराव रावबो गैयैनि खाबु लानानै क'क्राझार नोगोरनि सासे ट्राइबेल हिन्जावसाखौ गुबुन जायगायाव लांखारनानै फेग्रा मुवा दौनानै जिनाहारि खालामदों। उननि समाव क'क्राझार साइन्स कलेजनि उनथिंजाय गारनानै थाङो। जाथायनि सायाव नखरनि सुबुङा क'क्राझार पुलिस थानायाव केस होयो। केसखौ रेजिस्टार खालामनानै हरनि समावनो जिनाहारि खालामग्रा दायनिगिरिखौ पुलिसा हमनो हादों। हमजानाय रेपिस्टआ क'क्राझार पदियागुरि गामिनि सुरज जामाल हुसेननि फिसाज्ला आनवार हुसेन होननानै सिनायथि होदों। गुबुन फारसेथिं दायनिगिरि दुथां आनवार हुसेननि हेंथायै क'क्राझार सदर थानायाव पक्स' आइननि गेजेरजों मोनसे केस रेजिस्टार खालामनानै नायबिजिरनायजों लोगोसे जोबथेसालियाव दैथायहरदों पुलिसा। दिनै मोनाबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।